मोजां नंखाया होनबाबो साद्रिया मोजां ना बेखौ लांसै आं। बेसेबां मोजां नुयो नुयो दख'ना गानना समायब्रेलायखायो। खबर गोनांमोन आङो इन्दि सि होनना होदोंबा हनै खानायाव। बेखौ लानोसै आंहा। बेखौ लानोसै दे, बेखौ लानोसै दे। लादोहाय बे आगर। पियर। पियर इन्दि। दामखौबो खोन्थादेररा। 2300। नै बेबो मोजां नुदों। बेखौ लादे। बेबो मोजां नुदों। गांफा गांफा गोलाव गोलाव खालामना देखायजोबगोन आङो। बेखौ आंहा दैम' देखायनायखौ नुवाखैहाय। थांगासिनो लारोङा मोरोङा। बाबाया। रुगुङा बे रुगुंखौ लादों दा। हायद्राबाद दा माला थाङालाय एफालाय? बेबो जा मोजां नै। मोजाङानो। माथो हमना जादनि केमेराया मोजां जालायलायनाया। मबाइलफ्रा गोदान लादो नोङो, केमेराया फुलालासो। बेथ' बुंखानांखायानो मोजाङानो। बेखौलाय अर्डार खालामखाबाय दा। गुफुरनो मोजां नुगोन। बेलाय अर्डार खालामखाबायनो। गुफुर मानसिनो मोजां नुगोन। बेसे मोजां मोजां। लाजोबनो लुगैयोनलाय। थोरफो थोरफोनो। बेबो दामा मोजाङानो। ओमफ्राय नायदो। बे मोजां दानो लागोनहाय। बिदि फुरबासो मोजां नुगोन। अयथासार मोजां बेबो। बेखौलाय मा खालामना गालांखो आब्रुथि, बेबो मोजांसो। मोदो मोदोल' नुखायो। होनबाबो अयथासार मोजां मोजांहाय। बेबो मोजां, गासिबो मोजां। थोलायनायसै ना नोंनि साद्रिया नायबाय था। बेबो मोजांखा। वान कालार। औ, मोनसे कालारल'। दाबरहैलानो हानाय जाला खेबनानै नै नुबाय। आगरानो अयथासार मोजांखा। गासिबो मोजांहाय। बेखौबो लुबैयो, बेखौबो लुबैयो। नैबेबो दा बेरो। मोजां, बेबो जि मोजां ने। दाखालि माबा लानायाबो बिदिनोमोन नामा? इनिया इदि नङामोनलै, बेलेगसोमोन कालारा। बिसिनो खेबना हरजोबखानोसै आं। है बेखौनो लाबोनायसै दां बोरैबाला। कालार गोनां ना माथो, एसे कालारबो दंसै नामा? जोंबायदि मोदोम गेदेरनो मोखां गुवारनो गुवार गुवार नांगौहाय आगराबो। आगर फिसाया गोमायोना। गासिबो मोजांहाय। गासिबो मिलायो। गासिबो मोजां नै, बेखौ देखायस्रानोसै आं। हबायबो गिदिर गिदिर दा आगरानो। नै लोगोफोर, नांगौबा बेसे मोजां इन्दि सादोर, 2300ल' दा। एसे फैदो। खमायनो हायो नांगौबा। दखानदारिया फैदो। ओरै। दखानदारिया खिथियानो। नै लोगोफोर, नांगौबा आंनोल' फन नाम्बार हरगोन आं दा, आंनावल' अर्डार खालाम। दासो सफैनायनि नै बुस्थुआ फ्रेस फ्रेस उदालगुरिनिफ्राय। गरम गरम। मेड इन उदालगुरि, मेड इन उदालगुरि। लोगोफोर नै बेसे मोजां साद्रिया, इन्दि सादोर। बाजारावथ' 3000नि खम मोना बेखौ। आंनि लोगोआ न'आव थांदोंमोन नालाय लाबोफादों, नै आंबो लानोसै गांसे। डिजाइनाबो मोजांथार। डिजाइनाबो जा मोजां, सियाबो जा मोजां, पियर इन्दि जि। औ, उदालगुरियाव नङाबा मोना लोगोफोर, बे हेन्दमेड न'आव। दाखायोबा मानसिफोरानो। न'आव दानायनिसो बियो। नै दानो नायदो, गासैखौबो नायदो लोगोफोर। खनसे देखायजोबदो स्राय। दानो स्राय देखायजोबदो फुरा। दा बैनिफ्राय लाबो। दा। लासै लासै लां। आंहा बेखौ लानोसै नामा? नै नोंना औवानि कालारा नांबावोसो। ए लानांला नों। बे नङा, नों खारनो। अबाव नांदों? ए बैयाव नांदों। खारबायलै गैला। ए। बिखायासो गोब्राब मोनलाय। आंना नङा, बिदिनो नांखानाय जायोना बोरैबाबा। मोजां बेरदों नै बेखौ। बे बेखौ लानो ना बेखौ लानो जाबाय। गामि लाखिदो। देनां अनेकखा हाबा जाहां जाहाङावहाय गांसे हरनांगौ ना अनेखानोबो देनां लाना हानोसै। इदि दाहोन नोंनि भिडिअ खालामैया मा दे हरजाया। माबा लोगोफोर आं बेखौ लानोसै नामा? बबेखौ मोजां नुदों खोन्थाहरदो। गासिखौबो मोजां मोनजोबो माथो। थारमाने नोंनि मोखाङा गुवार नालाय नोंहा बेखौ महराथ' मोजां नंखाया जियासो मोजां। अयथासार मोजांलै सिया आयो। बेखौनो लादो। बेखौनो लुबैलायदों। खालारबाथाय मोजां मोनखायो दा। बेखौनो लानोसै नामा आङो? बेखौनो लानोसै। माबायावनो दायोयावनो अर्डार खालामदों। बेखौनो लानोसै लोगोफोर, बेखौनो लानोसै। आगर ना एसे गासिबो मोजां। माखौ लायो? सायख' सायख' लानो हागोन। खस्थ'ना बेखौ लानोसै। दानोबो साननैजोंसो गांसे हायो। नायदो नै बेबो जा मोजां जाबाय दा। जाबाय। बे दाग्राफोरालाय।